रथ' बबाव थांनो लाजिस्लु लाजिनानै बिखानि सादोरखौ रायहोनानै जिउनि फाल्गुना फैब्ला सादोरा उरायखायो बेखौथ' रजे नोंनो मिथि Hello friends, welcome to my YouTube channel. Saha बागानाव एसे बेरायफैदो र'। डिमाकुसि थांदोंमोन। डिमाकुसिनिफ्राय मोनफैनानै नाग्रिजुलि साहा बागाना एसे सब ब्लग आरोना। गेवलां गेवथां बिबार बारबाय आंनि बागानाव फालो फालो सिख्रि बिरबाय आंनि हायेनाव बिनि गेजेराव बारसेया आंनि गोसोखौ खावनानै लांबाय